खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो पलिटिकेलनि मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव अदालगुरियाव इउपिपिएलआ 0 जागोन। अदालगुरियाव इउपिपिएलआ 0 जानो थांगासिनो दङ। गबिन्द बसुमतारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। दिनै गबिन्द बसुमतारिया गाबोन जुदि इलेक्सन गेलेयो बे 4-5 नाम्बाराव थाहैगोन। निलुत स्वर्गियारियाबो 4-5 नाम्बाराव थाहैगोन। निलुत स्वर्गियारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। प्रहलाद ब्रह्म बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। दिनैहाय जमदुवार ब्लक बिपिएफनि दैदेननायाव इउथ आरो बिएसइउनि मटिभेसन आरो ओरिएन्टेसन प्रग्राम जादों। दा बेवहाय लावखार ओंखाम जानाय हिसाबैनो जोंनि इउथ्सफोरजों लाना जों दसे सावरायबाय। खोब मोजां मोनदों, गोबां इउथ्सफ्रा बाहागो लादों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना मोजां खामानि मावनानै बे जमदुवार समस्तिखौ जों आगोलावबो देरहाखादों, एबारावबो देरहाफिननो बिथांमोना प्रतिश्रुति होदों। दा खोब गोजोननाय मोनदों आरोखि हाबाफारियाव बाहागो लानानै। फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दला माबायदि साखाफारा जादों? फैगौ बिसायख'थिनि थाखाय जोङो 100% रेडि जानानै दं। एट एनि टाइम बे एप्रिलाव जाथों बा गाबोन जाथों बा समफोर जाथों खुनु खोथा गैया। एट एनि टाइम एट एनि कस्ट जों देरहाहोनो थाखाय जों रेडि। वार्कारफ्रा रावबो जिरायनानै थायाखै। दा बेनि थाखाय रेडि आरो जोङो खुब आसाबादि अप्टिमिस्टिक जोङो 25तानि बारा मोननानै आरामसे जों एबसुलिट मेजरिटि सरकार दागोन आरो फैबाय थानाय सरकाराव जोङो इउथ्सफोरनि थाखाय माखासे खामानि मावगोन। जोङो दा खोथा होदों आरो बेखौ फाइनाल खालामथ'वाखै। फाइनाल खालामनायनि लामायावनो जोङो 5 बोसोराव 500 कोटि थाखा इउथ्सफोरनि थाखाय जोङो बाजेट खालामगोन, जाहाथे जों साफ्रोमबो सेल्फ एमप्लयि जानो हायो आरो एमप्लयार जानो हायो। बिनि थाखाय जों खामानि मावगोन आरो वमेन इम्पावारमेन्टनि थाखायबो जोङो खामानि मावगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय सेलेक्टेड सेल्फ हेल्प ग्रुप जाय सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा खामानि मावथारनानै जाहाथे बिसोरबो सेल्फ एमप्लयि जानो एमप्लयार खालामनो हायो, बिनि थाखाय जों बेबस्था खालामगोन। जाहाथे जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय खुनु इउथ्सफ्रा, जोंनि आइजोफ्रा जाहाथे खामानि गैयालासे थानो नाङा। जों जाहाथे संसारखौ मोजाङै सोलिनो हायो, न'खराव बयबो थाखा फैसा लानानै गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हायो आरो जोंनि जे रिटायारमेन्ट टाइम बा बोराय बुरै बैसोआव जाहाथे मोजां अबस्थायाव जाहाथे जोङो जिउखौ रुंग' होनो हायो, बेनि थाखाय जों बेबस्थाखौ खालामनो थिग खालामनाय जादों। बबेबा मोनसे दोलोजों ज' जानायनि थांखि दङ? थांखिखौ दासिम लाथ'नाय जायाखै। दा जोङो गाव हारसिङै गेलेगोन, बेवहायनो दा अथल जानानै दङ आरो बे परिबेसखौ नायनानै सोनारगोन। आरो सोरबा दोलोआ जोंखौ मदद होनो फैयोबा भेरि माच वेलकाम। जोंखौ मदद होनो फैदों, जों बेखौ डिनाय खालामनाय नङा। दा दिनैसिमाव जोङो अथल जानानै दङ, जों हारसिङैनो गेलेगोन आरो हारसिङै सरकार दागोन। दा बेबादि मोनसे थिरांथा लानाय जादों। बेरेखा दोलोआबो गोबां साखाफारा जादों, बिथांनि सोमोन्दै मा बुंगोन? माबा मोनसे प्रभाब फैगोन? बेरेखा दोलोआ एबारनि इलेक्सनाव जोङो फेक्टर जागोन बादि मोनाखै। मानोना इउपिपिएलआ जेबादि दा सरकार सालायदों बिथांमोना माने गासिबो लक्ष्मन रेखा बारलांजोब्बाय। लक्ष्मन रेखा बारनानै जेब्लानाखि सीताखौ खावनानै लांदों माबाया राबना, गाव धंस' जाहैदों। थिग बिदिनो प्रमद बर'आ धंस' जालांगोन। दिनै इउथ्सफोरखौ थगायबाय, दिनै महिलाफोरखौ थगायबाय, साथ्र साथ्रिफोरखौ थगायबाय, मास्टारफोरखौ स्कुल कलेज भेन्सार माने प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै थगायबाय, न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायबाय, वान भट वान जब होननानै थगायबाय। दिनै बिफां गायनायनि 10,000 थाखा साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनो होगोन होननानै थगायबाय। दिनै बिदिनो थगायनाय सुइजारलेण्ड बानायगोन होननानै थगायबाय। दा बेबादि थगायनाय मोनसे लक्ष्मन रेखा बारनानै जेरखम राबना सीताखौ खावना लानानै धंस' जादों, थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस' जाहैगोन, इउपिपिएलआ धंस' जागोन। दिनै रायजो राजाफ्रा साखाफारा बिनि फिननायखौ दिनै नेगासिनो दङ। दिनै जुद्धआ जेब्लानाखि जायो होमबासो बुजिगोन जे प्रमद बर'नि मिथिङाव मानो मानसि गैया, प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो, प्रमद बर'आ दिनै मानो रायजोफोरजों मानो अनसायजायाखिसै, बिनि हिसाब खिथाबा जागासिनो दङ। बिथाङा नै 5 बोसोर जानोसै दिनै बिटिआर सुक्ति जानाया 27 जानुवारि फैगासिनो दङ। 27 जानुवारिनि दिनै सिगां बिथाङा मावनानै दिन्थिनो हानांगौमोन 5 बोसोराव जे बिटिआर रेकर्डनि नैबे मोनसे सिन, नङा होमबा? दिनै एनआइटि जाखांबाय जोंनाव, नङा होमबा? दिनै माबा मोनसे जोंहा मेडिकेल कलेज खुलिखांबाय, सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नाव बरमाव जाखांबाय। बेबादि 5 बोसोरनि गेजेरावथ' लुखांजानाय जासिगौमोन ना, नाथाय बिथाङा हायाखिसै आरो अलरेडि बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बारा देरहानाय नङा। आरो बेखौ जों मिथिनो हायो दिनै अदालगुरियाव सन्जय सरगयारि होननाय सासे एमसिएलआ दल टेक खालामबाय। बिनिफ्रायनो फोरमान अदालगुरियाव इउपिपिएलआ 0 जानो थांगासिनो दङ। दिनै गबिन्द बसुमतारिया गाबोन जुदि इलेक्सन गेलेयो बे 4-5 नाम्बाराव थाहैगोन। निलुत स्वर्गियारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। दा बेबादि अबस्था बिथांमोननि अबस्थाया। प्रमद बर'आबो गावनि समस्थियाव देरहागोना बिराद रिक्सि जानानै दं बिथाङा। दा बिथाङाबो जेननायनि लामायावनो दङ। दिनैहाय हयथ' 5%सोल' बारा थाथ'गोन बिनि आखायाव। जेब्लानाखि इलेक्सन डिक्लेयार जायो बियो आरो बिबो रुंबावगोन। प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दङ।
दा ओंखायनो बे राजनितिक दोलोआ दिनै जेबो मावनो हायाखिसै दा बे UPPL खौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआ रेडि जानानै दं आरो बेखौ लानानैनो दिनै जोङो अरियेन्टेसन प्रग्राम मटिभेसन प्रग्राम जों लागासिनो दङ भबिष्यताव इयुथ्सफोरनि थाखाय जों BPF आ मोजां मावगोन बयनिबो रायजो राजानि थाखाय मोनसे इनक्लुसिभ ससाइटि जोङो मोनसे पुर्नांग मोनसे समाज दानानै मोनसे आदर्श बड'लेण्ड दानायनि जे सिमां बेखौ जोङो मोगथाङाव महर होगोन बेनो जोंनि BPF नि सिमां हाग्रामा महिलारिनि सिमां आरो बेनो बड'फानि सिमां आरो सर्बस्व रायजोआ बेखौनो लुबैयो रायजोफोर प्रह्लाद ब्रह्म बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय रायजोफोर दाना फैदो MCLA प्रेस मोसाहारि बिथाङा BTR गोजोन गोबथानि दफायाव थानाय माखासे खामानिफोरखौ दासिमहालागै सरकारा आबुङै मावफुंनानै होजोबनो हायैनि सायावहाय गोरोबथा बे BTR गोरोबथानि जि दफा सुफुंनांगौमोन दासिमबो आबुङै सुफुंजायाखै बांसिनहै जिथु सिमा बारायनाय आरो जि समस्ति गोदान समस्ति जानो गोनां बेफोर दासिमबो लिरनाय आखराव ओंखाराखै मा बुंगोन बे जोङो खावलायगोन बिथांमोना सुक्तिखारि सासे आन्दलनकारिनि दैदेनगिरि आरो बिथांमोना सासे नेता आरो सुबुंनि गेजेराव दिनै बिथांमोना सिनायजानाय सासे आरो सुक्तिखारि हिसाबै दिनै दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालायनांगौ मानो खालायनो हायाखै बिथांमोननि दुर्बलता थारमाने बिथांमोना मावनो रोङाखै दिनै नोंनो होखानाय सुक्तिनि गेजेरजों फैनाय दफाफोरखौ दिनै माने इमप्लिमेन्टेसन खालायनो हायाखै बाउन्डारि दिनै बिथांमोना एक्सटेनसन खालायनो हायाखै 60टा गामि दिनै जाबाय होननानै बिथांमोना डिक्लेयार खालायदोंमोन दिनै बे 60टा गामियाव बबे जिल्लानि सिङाव गोलैदों बबे एडमिनिस्ट्रेटिभआ दिनै बेखौ कन्ट्रल खालायदों दिनै बिथांमोना बेखौबो क्लियार नङा दफायाव फैनाय माखासे दिनै बर' लाइमोनफोरनो पारामिलिटारि दिनै रिक्रुटमेन्ट खालायनायनि खोथा बुंदों दिनै बिथांमोना बेखौबो खालायनो हायाखै 1500 कोटि थाखा दिनै हरबाय होननानै बुंदों बिथांमोना थांनाय माबायाव जों नुदों बड'लेण्ड महा उत्सव जेब्ला दिल्लीयाव बिथांमोना दिनै प्रग्राम खालायहैदोंमोन बेहाय दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिथु फैसाखौ हरबाय होननानै डिक्लेयार खालायदों हरदों दिनै बिथांमोना खरसा खालायनो हायाखै अ रायजोनि राजानि गेजेराव दिनै बबेयाव खामानि मावदों बिथांमोना फैसा हरसेयावबो बिथांमोना दिनै माने खामानि मावनो हायाखै थारमाने बिथांमोना अलरेडि फेलार बेखौसो फोरमायगोन ना दिनै जायफोर आन्दलनकारि गोबां जोंनि NDP नि सेंग्राफ्रा हाजिरा मावलाबायनानै थेला नारलाबायनानै गावनि गथ' गथायखौ गारना दिनै बेंगलर मुम्बाइ बेफोराव दिनै हाजिरा मावनो गोनां मानो जादों थारमाने बिथांमोना दिनै जायफोर आन्दलनकारि बिथांमोनखौबो दिनै सुबिदा होनो हायाखै जायफोर दिनै आन्दलनकारि दिनै जेलाव दं फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा आन्दलननि नामाव जाय दिनै गावनि जिउखौ बावसोमनानै माखासे व्यक्ति हिसाबै नङा बिथांमोना आन्दलननि गेजेरजों बर' माहारिखौ उदांस्रि खालायनो होननानै दिनै बावसोमहैनानै दिनै बिथांमोना जेरैबायदि जेलाव दं दिनै बेखौबो बिथांमोना दिहुननो हायाखै बेफोरनो मोनफा मोनफा उदाहरन ओंखायनो दिनै जों नुदों बिथांमोना गावनि व्यक्तिगत लाबालाबनि थाखायल'सो खामानि मावदों थाखा फैसा बिथांमोना आरजिदों धन सम्पति बिथांमोना दिनै आरजिदों गोबां दिनै बिथांमोना बेनि गेजेराव जोंनि रायजो राजाफ्रा नुनो मोनदों जे दिनै बिथांमोना जेबो समाजनि गेजेराव मोजां खामानि मावनो हायाखै कलेज इउनिभारसिटिनि खोथा बुंबाय थादों बिथांमोना नोंथांमोना नुबाय थादों दिनै भेन्सार स्कुल माखासे दिनै प्रभिन्सियेलाइज खालायनाय खोथा बुंदों दिनै गंसेबो दिनै माने स्कुलफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै बेफोरनो मोनफा मोनफा उदाहरन ना ओंखायनो दिनै बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिजिरगोन बिथांमोना खोथाखौ बिराद मोजां मोजां खोथा बुङो दिनै प्रेक्टिकेलाव बिथांमोना दिनै जेबो मावफुंनो हायाखै इभेन दिनै आसाम सरकारनि गेजेरजों बा भारत सरकारनि गेजेरजों फैनाय थाखा जे रांफोरखौबो बिथांमोना दिनै समाय मथे खरसा खालायनो हायिनि थाखायनो ठेकेदारफ्राबो फैसा मोनाखै ओंखायनो दिनै जों नुनो मोनदों सार्कोल अफिस थां जोंहा डेभेलपमेन्ट ब्लक अफिसफ्राव बिथांमोना दिनै जि नुदों कारापसन दुर्निति बिनि अनगायै जेबो गैया ओंखायनो आं दिनै रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन रायजो राजाफ्रा दिनै मोजां मोनसे डिसिसन ला मोजां गुड गभर्नमेन्ट खालायनो थाखाय नोंथांमोना गावनि भटखौ मुल्यबान भटखौ जाहाथे मोजां जाहाथे भट होयोब्ला सोरनो भट होयोब्ला सरकारा मोजां डिसिसन लाना खामानि मावनो हागोन नोंथांमोना डिसिसन ला ओंखायनो आसा खालायदों जेरै 17 बोसोराव जिबायदि बिटिसि ओनसोलखौ डेभेलप खालायबाय बिटिसि ओनसोलनि माखासे सुबुं माहारिनि गेजेराव जेरैबायदि मोनसे जौगानायनि खामानि मावबाय जोंनि रायजो राजाफ्रा रावबो बुंनो हायाखै ओंखायनो फैबाय थानाय दिनाव 2020 मायथाइनि बे बिसायख'थियाव BPF आ मोजां माने नाम्बार्स लानानै गभर्नमेन्ट दागोन आरो थेंक इउ हानजाया जिहेतु खोब आसाबादि 2025 मायथाइयाव BPF सरकार दागोन आरो बे BPF सरकार जुदि दायोब्ला जि सुक्तिनि इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां बेखौ माबोरै मावगोन
नङा 2025 मायथाइयाव जुदि बिपिएफआ गभर्नमेन्ट फैयोब्ला सुक्तिनि दफाफोरखौ जेरैबायदि माने इमप्लिमेन्टेसन खालायनांगौ इमप्लिमेन्टेसन खालायनो गोनां जिथु नुदों माखासे अलरेडि मावखाजोब्बाय आरो दिनैनि थारिखआव माखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन जोंहा मावनांगौखौ मावगोन कलेज जोंनो नांगौ बेखौ जों बानायखानांगोन नङा होमब्ला सेंग्राफोरखौ जों रिहेबिलिटेसन नांगौ बेखौथ' होखानांगोन माखासे स्कुलफोरखौ जों प्रभिन्सियेलाइज खालायनांगौ बेखौथ' जों होखानांगोन बेखौ जों मावखानांगोन माने बे सरकारनि दायित्व नङा होमब्ला आरो दिनै बाउन्डारि एक्सटेनसननि खोथायाव दिनै जोङो जायहा दिनै मावनो गोनां बेखौ जोङो सिन्था खालायगोन जोंनि गभर्नमेन्टनि सायाव माने डिसिसन लागोन ओंखायनो बिटिआर सुक्तिखौ दिनै 5 बोसोर सुक्तिखारिफ्रा दिनै मावनो हायाखै दिनै बिपिएफआ रायजो राजाफ्रा जुदि दायित्व होयोब्ला बिपिएफआ निस्सय बेखौ जों मोजां डिसिसन लानानै सरकारा मोजां हाबाफारि लानानै जों आवगायलांगोन आरो बे खुनु डाउट गैया मानोना दिनैनि थारिखआव जों मा लुगैदों बिटिसि ओनसोलनि माखासे अधिकार हांबिधानिक अधिकार जों लुगैदों नङा होमब्ला जों दिनै हांबिधानिक अधिकार लुगैदों थांना थानो लुगैदों जोङो बुहुमाव जेरै माखासे हारि माहारिफ्रा जेरैबायदि जौगानाय सुबुंफ्रा जिबायदि आवगायलांनो नागिरदों जोंबो हांबिधानिक भाबे अधिकार लानानै दिनै जौगालांनो नागिरदों ओंखायनो दिनै बिनि सायाव खुनु डाउट लानो नाङा ओंखायनो बिपिएफआ दिनै राजनिति मोनसे हानजा दिनै सुक्तिखारिफ्रा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन जों गभर्नमेन्ट फैयोब्ला पावाराव फैबा बिथांमोनखौ फुलि सापर्ट खालायगोन मानोना दिनै बिपिएफआ दिनै सुक्तिखारि नङा जाय सुक्तिखारि दिनै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालायनांगोन कमिसन दं बिथांमोनखौ कमिसननि जुगेदि माखासे गामि दानख'नाय माखासे गामि एक्सटेनसन खालायनाय बेखौ जोंनि सरकारा सापर्ट खालायगोन आरो बिथांमोननि मावनायनि सायावसो माने सोनारगोन दिनै बिथांमोना दिनै मावनो हायाखै जों बिपिएफआ बेखौ फुलि सापर्ट खालायनानै माबायदि खामानि मावनांगौ बेखौ समाव बिनि समनि फिथाइखौ जों समाव दिहुननानै होगोन आरो ओंखायनो दिनै जों गभर्नमेन्ट दिनैसिमबो जों बिनि सायाव डिसिसन लायाखै पावाराव फैग्रोनो पावाराव फैखांनायनि उनाव बेखौ जों माबायदिहै दिनै माने सुक्तिफोरनि सायाव इमप्लिमेन्टेसन खालायनानै जों मोजांखौ गनायगोन जों गाज्रिखौलाय मानो गनायनो आउट अफ बिटिआर बा बिटिसि जिथु बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिथांमोननि बागै मा सानदों सार जोङो बिटिसिनि सिङाव थानाय जायफोर बर'जों लोगोसे हारि माहारिफोरनि जुदि हांबिधानिक अधिकार जों बेखौ होखानांगोन आरो दिनै बिटिसिनि बाहेरायाव थानाय दिनै गोबां माने बर' सुबुंफ्रा दिनै आन्दलन खालायदों गोबां दिनै बिथांमोना मुंख्लं जादों बिनि गेजेराव जों बेखौनो खावलायगोन जितु बर' कसारि वेलफेयार जितु अट'नमास दिनै होदों बेखौ हांबिधानिक खालायनांगोन राजनितिक भाबै जों बेखौ जुजिनांगोन मानोना दिनै गुबुनाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफ्राबो गावनि राव गावनि माने हारिनि हारिमु गावनि अधिकारखौ लानानै बिथांमोनाव थांना थानो लुगैयो बेखौ हांबिधानिक जों खालायना होनांगोन ओंखायनो जोङो बेखौ बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा माने मोजाङैनो बिनि सायाव गियान दं बेखौ माबायदि खालायनांगौ पावाराव फैब्ला बिनि सायाव जोङो रायजो माने आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै जाहाथे बिथांमोनखौबो हांबिधानिक अधिकारनिफ्राय जाहाथे बन्सित जायैबायदि जों खामानिखौ मावगोन आरो थेंक इउ